हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आङो इउट्युब चेनेलनि मुंखौ हाजोआरि लाइफस्टाइल सिगाङाव लगायदेरनानै होबाय सिगां सबिना बर' आंनि नामाल'मोन आङो दा सिगाङाव हाजोआरि लाइफस्टाइलखौ लगायदेरनानै होबाय आङो सिगांनो इउट्युब चेनेल खुलिगोन होननानै सानखाबाय थानाय समावनो आङो चेनेलनि मुंखौ हाजोनि लाइफस्टाइल दोनगोन होननानै सानबाय दोनदोंमोनबो किन्तु सोलायनानै आंनि नामखौल' दोनदोंमोन हाजोआवनो थायो नालाय जोङो आरो जोंनि जानाय लोंनाय थानाय गासिबोखौनो नोंथांमोना आंनि ब्लगाव नुनो मोनगोन बेनिखायनो आङो जोंनि हाजोआरि लाइफस्टाइलाव माबायदि बेफोरखौनो नुगोन नालाय आङो बेनिखायनो हाजोआरि लाइफस्टाइल लगायदेरनानै होबाय आंनि नामनि सिगाङाव दा आंनि इउट्युब चेनेलनि मुङा हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' आरोबाव खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय दा बेलासे जाबाय सान हाबबाय मोनासिगोनानो बेनिफ्राय आङो मा खालामगोन मा मागोन नै इयाव थेंख्लें एसे दंमोन आङो दाख्लैनो गोबावानो जाबाय ओरैनो जानो होननानैसो बायनानै लाबोदोंमोन किन्तु हारसिंबाथाय गोखै जानो बायो बेनिखायनो ओरैनो गाज्रिसो जागोन होननानै ओरैनो आरो गुर एसेबो दङमोन बेजोंनो आसार बायदि खालामनानै दोननो नागिरदों आङो दा हारसिंबाथाय गोखै जानो इन्टारेस्ट मोना आरो लोगोबो गैया ओमफ्राय बैग्रिबो थाइनैसो दङ मिक्स खालामनानै ओरैनो गुर एसे होनानै भयामाव सोनानै दोननोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै नै आं बिगुरखौ गारखांजोब्बाय बेनिफ्राय नै एसेल' जाबाय फवासेल'सोमोन नालाय बेनिफ्राय बैग्रिबो थाइनैसो दंफायो आङो बेखौ बेजोंनो थेंख्लांजोंनो जमा सोनानै दोनफानोसै गुरजों मिलायनानै आङो दा बेखौ मोनसे फिसा फिसा नै बिदिखौ बस'नानै लानोसै ओमफ्राय नै बिदि जाबोरखौ गारनोसै मा होनोबा बिदिखौ खुदै गलायबाय जानो लुगैनाया बेगरखौ गारा आङो ओरैनो बेगरैनो होगोन खालि बे जाबोरखौल' गारगोन नै बेखौ लास्टाव जानांगोन खुदै गगासिनो आंना जानो लुगैनाया लोगोफोर आङो गुरखौबो फिसा फिसा हानानै लाबाय हाबाय थानायखौ देखायलायासै नोंथांमोना साननाङा आरो बानायनो रोङा मानो रोङा ओरैनो देखायलाबायदों होननानै किन्तु बानायनो रोंखायाबो आङो रोंनाया बेनिफ्राय आङो दिनैसो फार्स्ट बानायनो नागिरदों बेलेग आसारखौ बानायफेरबाय किन्तु थेंख्लां आसारखौ बानायफेराखै नै थाव होनोसै आं मोजां मोननाय बायदियै बानायदों आरो मा होनो आं मस्ला मोजां मोना नालाय बेनिखायनो थाइजौ आसारफ्राव देर मस्ला होआबा मोजां मोनजाया किन्तु थेंख्लां आसारा गोखैखाय आं मस्ला होनायखौ बारा मोजां मोनजाया थावखौ एसे होबावनोसै बेनिखायनो आं ओरैनो सिम्पोलै बानायनो नागिरदों आरो फानलु गोरान थाइनै होफानोसै थाइथाम ओमफ्राय जिरा गरनैसो होनोसै ओरैनो मोदोमनायनिल' ओमफ्राय थेंख्लेंखौ होनोसै दा
संख्रि एसे होनोसै माबा संख्रि गोसोमखौ मोनबा मोजां जागौमोन खिन्थु गैयाना बियो बेनिखायनो न'आव जाग्रा संख्रिखौनो होबाय आङो नै गुरा आवलिजोब्बाय ओमफ्राय बैग्रि एसे थानायखौबो होफादेरनोसै आङो ओरैनोसो गाज्रि जागोन नङाबा आं प्लेटाव दिहुननानै दोनबाय नै गुसु जाथोंसै गुसु जाबासो आङो भयामाव सोनानै दोननोसै जि मोजां नुखाबाय नै जानो लुगैलायबाय आङो जि मोदोमदों गोथावनो नै दा बेखौ सोबनोसै आं ओरै गोखैथार थिंख्लाङा जि गोखै बैग्रिया बारा गोखै नङा थिंख्लांबो मोनसे बियो आसाराव माबानाय नङा गुर लगायनाय नङा गोखैथार जिमिया फैफाबाय आंजों बाहेरायाव ओंखारबोदों आङो लामाखै खारबोफाबाय नै लोगोफोर खुवा खुबजोबनानै दङ एकदमबारे नै खोमसिबायबो बाबाया उन्दुगासिनो जोंना फोजाहैनोसै आङो आजानानै होबाय नै खुवा खोबजोबनानै दङ थाव थांसै थाव जिमि स्टाफ थाव आं दाख्लै शिवरात्रि फुजायाव बै हाजोआव थांदोंमोन लोगोफोर बै नुहुरनाय हाजोआवनो खुवा नुजोब्बाय नै खुवा खोबजोबनायखाय अन्थाइ गिदिर गिदिर दङ बे हाजोआव आं नोंथांमोननो आरो मालाबा थांबा मोजाङै देखायगोन बाबाखौ लांफाया गथ' मानसि लानानै थांनो हायाना बेफोरबायदि जायगायाव आरो गाखोनोबो हाया बाबाया जि अन्थाइ गिदिर गिदिर दङ बेयाव फैदो जिमि नाल' बिबाय थायो जिमिया सामफ्रामबो नालाय अबाव मोनबाय थानो नोंनि थाखाय फैदो ओइनै मालायनाव हाबलांबाय फैबाय था नोङो मोनाबाय आङो बाबाखौ फोजाहैनोसै कुकु उथिदो ओमफ्राय जिमिया खारलांगोन नङाबा जिमि मा जाखो इसर जि गोलोमबाय नै जि गोलोमखायो बियो खम्बलजों आरो सुइटार गाननानै उन्दुदोंना नै जि गोलोमबाय आङो बेखौ थिखांनांसिगोन नङाबा उथिनाय नंला बियो अखा थाइफ्रिलायबाय नै फुङावबो थाइफ्रिदोंमोन दाबो थाइफ्रिलायबाय हायानो मोजां हानानै थांबा मोजां जायो हाद्रि बालाफ्रा ओइ नै मावजि गेदेरा होसोबोलायबाय आरो जिमिखौ मा अबेनिबा बियो नोंखौ अरनो होसोदों ओइनै ओइ मा नोंखौ अरनो नागिरदों अरनो नागिरदों मा जिमि मा
आं दा भयामाव सोनानै दोननोसै आसारा गुसु जाबाय नै आथा आथा जाजोब्बाय नै खोमसिथार लोगोफोर जोंनि न'आव खोमसि माबा लाइटआ नै लोगोफोर आसारखौ सोनानै दोनबाय आङो एसे बावबानो बुंसिगौमोन दे लोगोफोर भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि आसार बानायनायखौ माबोरै नुखो नोंथांमोना आंनि आसार बानायनायखौ माबोरै मोनखो कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोननि मदद मोनाब्ला नोंथांमोननि सापर्ट मोनाब्ला आङो दावगालांनोबो हानाय नङा बेनिखायनो प्लिज नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामदो बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय